खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो बरनाय जाबाय। नोंथांमोननिसिम दिनै आं गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबसिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। चिरां जिल्लानि बिजनियाव लकेल जौ लोंनानै सासे सुबुंनि जिउ खहा जादों। गोथैखौ सनिबारखालि पालेनबारि गामियाव गोलैना थानायखौ मोनो। डेड बडिनि सिनायथिखौ 40 बोसोर बैसोनि अरुण कुमार होनना सिनायनाय जायो। मोनथिनो मोननाय बादिब्ला बियो दलाम बसुमतारी मुंनि न'आव बियो लकेल जौखौ लोंदोंमोन। बेनि उनावनो बिब्दि देहा गाज्रि जानानै बियो थैयो। नाथाय दलाम बसुमतारिया बुंनाय बादिब्ला बियो फार्मासिनिफ्राय टेब्लेट जानायनि उनावसो बिब्दि जादों होनना बुङो। खौरांगिरिफोरनि सिगाङाव दलाम बसुमतारिया बुङोदि बै सानखालि बियो आंनि न'आव फैदोंमोन आरो आंनि न'आवनो थादोंमोन। खामानिनिफ्राय फैनानै बियो आंनि न'आव जौ लोंनो फैदोंमोन आरो आंनि न'आवनो थालांदोंमोन। बियो बेराम जादोंमोन आरो बियो फार्मासिनिफ्राय लाबोनाय टेब्लेटखौ जादोंमोन आरो बिनि उनावनो लासै लासै बिनि देहाया गाज्रि जादोंमोन आरो बियो थैदोंमोन। दलाम बसुमतारी बिथाङा सानफ्रोमबो मोनायाव जौ फाननायनि थाखाय सिननाय जायोमोन। खाथिनि सासे सुबुङा बुङोदि बे इलिगेल जौ फाननायनि थाखाय गोबां खेब पुलिसखौ रिपर्ट खालामदोंमोन नाथाय जेबो पुलिसनिफ्राय फिन मोनाखैमोन। बेनि गेजेरावनो पानबारि पुलिसआ दलाम बसुमतारीनि न'आव थांनानै गासै जौ आरो जौ बानायग्रा आइजें आइलाफोरखौ बुख्रुब बुसि खालामना होयो। नेक्स्टआव दं मोनसे दुखुनांथाव आरो मुगैथाव जाथाय। डिब्रुगड़नि आसाम मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव सासे खर' गाज्रि सिख्ला आइजोखौ जिनाहारि खालामनाय जाथाय खौरां मोननाय जादों। जाथाय खालामग्राखौ मुजिबुर-रहमान होनना सिनायथिनाय जादों, जाय हस्पिटालनि साखाथियाव थानाय BDM इन्टारप्राइजआव साख्रि मावोमोन। बे मुगैथाव जाथाया शुक्रबारनि हराव केजुवेलिटि वार्डआव जादोंमोन आरो जाथाया मैया रबिबारखालि सोराङाव फैयो। नेक्स्टआव दं मोनसे कचिं सेन्टारनि बेसमेन्टआव हरखाबै दैबानानि थाखाय 3 UPSC एस्पिरेन्टनि जिउ खहा जायो। जाथायनि उनाव मैया IAS कचिं सेन्टारनि मालिक आरो सामलायगिरिखौ दिल्ली पुलिसआ एरेस्ट खालामबाय। दिल्लीनि गोजाम राजेन्द्र नगराव सनिबारखालि बे दुखुनांथाव जाथायाव कचिं सेन्टारनि बेसमेन्टआव दैबानानि जानायनि जाहोनाव 3 फरायसानि जिउ खहा जायो। रिपर्टनि बादिब्ला कचिं सेन्टाराव जानाय जाथायाव जिउ गोमानाय फरायसाफोरनि सिनायथिखौ उत्तर प्रदेशनि श्रिया यादव, तेलेंगानानि तानिया सनी आरो केरेलानि निविन दालुइन होनना सिनायथिनाय जायो। बे जाथायनि उनाव गासै सुबुंफोरा सोमोनांदों। नेक्स्टआव दं बाक्सानि आवहातायाव बाइक जाब्रबथायजों सासे रौनिया सान्थ्रिनि जिउ खहा जादों। बाइकजों लोगोसे सासे सुबुंनि गोथै सह बोखांनो मोन्दों। थैनाय सुबुङा भारतीय रौनिया बिफानाव साख्रि मावोमोन। मानास माहारियारि हाग्रामा भबानिपुर फोनांजाबग्रा मेन रडनि सेराव हाग्रायाव बुलेट बाइकजों लोगोसे बिथांनि गोथैखौ मोन्दों। थैनाय सुबुंखौ भारतीय रौनिया सान्थ्रियाव साख्रि मावग्रा सुक्रधर होनना सिनायथिनाय जादों। साख्रिनिफ्राय फैबाय थानाय समाव थांनाय हराव लामानि जाब्रबथायाव जिउ गोमादों होनना मोनथिनो मोननाय जादों। जाथायनि बागै पुलिसनो खौरां हरनायाव पुलिसआ जाथाय जानाय जायगायाव फैनानै नायबिजिरो आरो थैनाय सुबुंखौ देहा आनजाद नायनो लानानै थाङो। बिथाङा गावनि बिसि आरो गथ'बो दंमोन होनना मोनथिनो मोननाय जादों। नेक्स्टआव दं आसाम राइफलआ नागालेण्डआव गोबां हाथियारफोर आरो गुलि बारुद बोखांनो हादों। सिरि खौरां मोननायाव आसाम राइफल आरो नागालेण्ड पुलिसआ सिग्रोमनायाव खामानिखौ जागायदोंमोन। नागालेण्डनि फेक जिल्लानि सानजा ओनसोलाव खना खनला सिग्रोमनाय हाबाफारिखौ जागायदोंमोन। बेयावनो गंनै जायगायावनो बानायनाय 0.22 mm राइफल, गंनै AR गान, गंनै राइफल, गंसे 12 बरनि हेन्ड गान आरो गंसे 0.22 mm पिस्तल आरो गोबां गुलि बारुद बोखांनो हायो। दायो बोखांनो हानाय बेसादफोरखौ नायबिजिरनो थाखाय नागालेण्ड पुलिसनो गथायना होनाय जाबाय होनना खौरां मोन्दों। नेक्स्टआव दं 32 नं भेरगाव बियाबनि BPF राजखान्थि हान्जानि माखासे राजखान्थि दैदेनगिरिफ्रा प्रमद बर' दैदेननाय UPPL राजखान्थि हान्जायाव जयेन जादों होनना खौरां मोन्दों। मैया प्रमद बर' बिथाङा फेसबुक पेजनि गेजेरजों बे खौरांखौ फोरमायथिनानै होदों आरो बिथां प्रमद बर'आ लिरदों दि UPPLनि ओंथिया जादों गोजोन आरो दावगानाय आरो BTRनि सुबुंफोरा UPPLजों गसङो। भेरगाव जिल्ला आफाद, भेरगाव ब्लक कमिटि आरो UPPLनि ननै सेरफां ब्लक कमिटिजों डिमाकुसिनि बरेंगाजुलि सत्र कमिउनिटि हलाव खुंजानाय मेगा जयनिं फोरबोआव जोंनि UPPL नखराव हाबफैनाय गासै सा 600 गोदान सोद्रोमाफोरखौ गोसो गुदुङै बरायबाय होनना बिथाङा लिरो। नेक्स्टआव दं मोनसे मुगैथाव जाथाय। सिलचरनि सासे आइजोखौ गोदान दिल्लीनि मोनसे एपार्टमेन्टआव थैना थानाय थासारियाव मोननाय जायो। खौरांनि बादिब्ला बे जाथायाव दिल्ली पुलिसआ सासे सुबुंखौ एरेस्ट खालामबाय। खौरांनि बादिब्ला एरेस्ट खालामजानाय सुबुं आरो थैनाय सुबुंनि गेजेराव सोमोन्दो दंमोन। दिल्ली पुलिसआ जाथायनि बागै मोनथिनो मोननाय बादिब्ला बे जाथाया खोला सोनाब दिल्लीनि
पसनपुर होननाय जायगायाव थैनाय आरो एरेस्ट खालामजानायनि गेजेराव नांलायनायनि उनाव बे मुगैथाव बुथारनाय जाथाया जादोंमोन। पुलिसा गोथैखौ आपार्टमेन्टनिफ्राय नायबिजिरनो थाखाय लाङो आरो एरेस्ट खालामजानायखौ सोंनाय फिननाय खालामगासिनो होनना खौरां मोन्दों। नेक्स्टआव दं, मैया भारतनि थाखाय मोनसे जारिमिनारि गोग्गाथाव सानमोन। भारतनि मनु भकरआ मैया रबिबाराव पेरिस 2024 अलिम्पिकआव 10 मिटार एयार पिस्तल बादायलायनायाव ब्रन्ज मेडेल देरहासारनो हादों। मनु भाकरनि गोख्रों नाजानायाव बिथाङा गासै 221.7 पइन्ट्स मोनो, जेराव बिथाङा देरहासार जानायाव गोख्रों जाफुंसारनो हायो। बे देरहानाया भारतनि थाखाय जोबोद गोग्गाथाव मानोना बिथाङा अलिम्पिक मेडेल देरहानो हानाय गिबि भारतारि आइजो जानो हादों। बेनि गेजेरावनो रानिता जिन्दाल आरो अर्जुन बाबुतायाबो आइजो आरो हौवाफोरनि 10 मिटार एयार पिस्तल फाइनालनि थाखाय क्वालिफाइ जानानै भारतनि आसाखौ गोख्रों खालामदोंमोन। नेक्स्टआव दं, गुबुन फारसे भारतनि थाखाय मोनसे जेननाय। मैया भारतनि आइजो क्रिकेट दोलोआ श्रीलंकानि आइजो क्रिकेट हानजाजों जेनो। मैया भारतनि आइजो क्रिकेट हानजा आरो श्रीलंकानि आइजो क्रिकेट हानजानि गेजेराव एशिया कापनि फाइनालआ जादोंमोन। भारतनि आइजो क्रिकेट दोलोआ श्रीलंकानि आइजो क्रिकेट दोलोजों 9 उइकेटजों जेनो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। थेंक्स फर वाचिं।